खुलुमबाय, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं नों आंनिसो। खन्थाइखौ लिरदों सुस्मिता बसुमतारी आरो लोगोसे खन्थाइखौ आवरायदों महन बसुमतारी। फैदो जों बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदों। नों आंनिसो, नों आंखौ सैयाब्लाबो, नों आंखौ नेवसिब्लाबो, सुखु दुखु अराय समनो। नोंलाय आंनो गोरबोनिखा, मुगैगोन मुजुगोन, नों आंखौ माहेरगोन मोख्रेबगोन, नों आंखौ नाजागोन अब्लाबो नोंखौ मोननो। नोंलाय आंनि जिउनिखासो, बोदोर जायो गोसोआ आंनि, नुवाब्ला समायना महरखौ नोंनि रुंब्रुद बिखायाव बजबना ला। नोंनि आंखौ मुगैनायखौ गारनानै, रिजि रिजि हाथाय, नारेंसु गन्थं हायना फोनांबाय नों आंखौ अराय खाथियाव मोननो लुबैयो आं सना। हाय अनजालु नोंखौ जिउ हांमा थागोन, गोरबोआ दाहा नांगोन, नोंखौ मोनाब्ला सना आवरायगोन आं नों आंनि। खन्थाइया एसेनोसै।